जे दिनैहाय जोङो देलायस्रि दिल्ली बाजार कमिटिया नैबे बाजारखौ जोङो थांनायनि रोजायाव जोङो गायसननानै लानो हानाय जादों आरो बे 2000निफ्राय लानानै दिनै जोङो 25 बोसोर जिहेतु आबुं जाफैबाय दा बे 25 बोसोर आबुं जानायखौ लानानै दिनै जोङो देलायस्रि दिल्ली बाजार कमिटिया सावरायलायनायनि गेजेरजों जोङो देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों जोङो 5 साननि थाखाय जोङो बैसाग मेला जोङो बेखौ लाफानाय जादों। दिनै गिबि सानाव जोङो हाबाफारि बायदियै जोंहा गिबियै जोंहा जिहेतु नैबे जोङो 5 साननि थाखाय जिहेतु जोङो बैसाग मेला जों खुंबाय दा बे बैसाग मेलाखौ जोंहा गाहाय हाबग्रा लामा हिसाबै जोङो बेखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनिनो खुंग्रिं जौगाखां आफादनि जोंहा आफादगिरि सार बिरदाव मुसाहारि बिथांखौ जोङो दिनैहाय गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा बेखेवगिरि हिसाबै सार बिरदाव मुसाहारि बिथाङा बाहागो लाफैनानै दिनै बेखेवनानै होबाय। नैथि हाबाफारि बायदि नैथि हाबाफारि जोंहा जोंनिनो देलायस्रि दिल्ली बाजार कमिटिनिनो जोंहा फिरफिला उराय होनाय बेजों लोगोसे थामथि हाबाफारियाव जोंहा जोंनि जिहेतु देलायस्रि दिल्ली बाजार कमिटिखौ आगु समनिफ्राय जायफ्रा दिनै बिबान लानानै हाबा मावबोबाय बै बिबान लानानै हाबा मावबोनाय बिथांमोनहा जिहेतु दिनै नैबे मावबाय थानाय बिबान लानानै हाबा मावबाय थानाय समाव बिथांमोना दिनै जायफ्रा अबथिराय रुंसारि जालांबाय बै रुंसारि जालांनाय जोहोलावजोफोरखौ जोङो गोसोखांनानै जोंहा बिबार मुंख्लंफोरनो जिहेतु बिबार बावनाय बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो जोङो बे बिबार बावनाय हाबाफारियावनो जोंहा बिबार बावजेनगिरि आलासि हिसाबै जोङो जोंनिनो खुंग्रिं बिसिडिसिनि जोंहा मासिगिरि सार परबिन बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि हिसाबै लेंहरनानै बिथांखौ जोङो बिबार बावजेनगिरि हिसाबै जोङो दिनैहाय बेखौ मावफुंनाय जाबाय। जोङो दिनैहाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे जोङो जे 5 साननि थाखाय जिहेतु जोङो दिनैहाय बैसाग मेला जोङो खुंफुंबाय दा दिनै बे बैसाग मेलानि दिनैहाय जोंहा गिबि सान दिनै बे गिबि साननिनो गिबि सानाव जोङो दिनै रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन बा मेसेज होनो सानदों दिनै देलायस्रि दिल्ली बाजार कमिटियाव जिहेतु जोङो बैसाग मेलाखौ खुंफुंबाय जेथिया जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय गासै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे जाहाथे जोंनि बे मेलायाव बयखौबो फैनो थाखाय आं खावलायगोन आरो बे फैनाय समाव जाहाथे जोङो कमिटिया जोंहा मोनसे डिसिसन लाखादों जोङो रेगुलेसन लाखादों जे जायफोर बिथांमोनहा एन्टि ससियेल एक्टिभिटि जायफ्रा नैबे मेलायाव खालामगोन एन्टि ससियेल एक्टिभिटि जायफ्रा नैबे स्पटआव खालामगोन नैबे थावनियाव खालामगोन बेखौ जोङो स्ट्रंलि जोङो एक्सन लानाय जागोन कमिटि हिसाबै बेवहाय जोङो माइदांस्रि दैलि बाजार कमिटिया बाहाय स्ट्रंलि जोङो एक्सन लागोन बेवहाय खुनु जोङो एलकहल एलाउड खालामनाय नङा बेवहाय खुनु निसा जानानै बेवहाय मेला रंजानाय बेवहाय खेला गेलेनाय जों बेबायदि स्कप होनाय नङा बेबायदिखौ जों लायहोनाय नङा जोंहा बाहाय खेला हिसाबै जोङो बाहाय खेला हिसाबै जोंहा दङ जाहैबाय दावदै खेला थागोन साफुन खेला थागोन दाउ खेला थागोन हांसो खेला थागोन आरो बेबायदिनो जोंहा जोंनि माखासे प्राइज खेला जेरैहाय नोङो थोरसि लथा बेबायदिनो जोङो दख'ना साद्रि गस्ला ब्लाउस बैफोरबायदि खेलाफोरखौ जोङो नैबे मेलायाव जोङो होनो थाखाय जोङो बेखौ कमिटिया जोङो खेला होगिरि बिथांमोनखौ जोङो फोरमायथिनानै होखादों आरो बिनि बाहेरा जायफोर खेलाफ्रा नोङो समाजारि बेरेखा जायफोर खेलाफ्रा समाजनि नोजोराव गाज्रि दा बैफोरबायदि खेलाफोरखौ जों बाहाय एलाउड होनाय जायाखै दा बेखिनिखौ आं नोंथांनि चेनेलनि गेजेरजों फोरमायथिदों आरो जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि मेलायाव फैग्रा फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौनो खावलायगोन बा मेला जाफैग्रा जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे बयखौबो आं खावलायगोन जाहाथे गाव गावनि डिसिप्लिन आरो आब्रुथिनि गेजेरजों जाहाथे नैबे मेलायाव बयबो रंजाफैनांगौ मेलायाथ' बयबो फैखानांगोन आरो मेलायाव गासै रायजो राजाफ्रा बाहागो लाबासो जोङो मेलाया साक्सेस जागोन ओंखायनो गासैबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायहरगोन बा खावलायहरदों जाहाथे बयबो मोनसे गावखौ डिसिप्लिन आरो आब्रुथि लाखिनायनि गेजेरजों जाहाथे मेलायाव फैनांगौ आरो मेलायाव फैनानै जाहाथे गाज्रि बाथ्रा रायलायनाय बा नोङो सोरजोंबा नोङो दावराव दावसि खालामनाय गाज्रि सोबनाय जानाय जाहाथे बेखौ खालामा स्पटआव आं बेखिनिखौ खावलायबाय आरो स्पटनि नैबे जोंनि जिखिनि मेला थावनि बे मेला थावनिनि जिखिनि बायजोआव साखाथि फाखाथियाव जुदि सोरबाया नांलाय खमलाय दावराव दावसि जुदि खालामदोंबा बेखौ जोङो स्ट्रंलि कमिटिया जोङो हमनानै लाबोनाय जागोन हमनानै लाबोनानै जोङो कमिटि हलाव जोङो बेखौ जोङो पर्यायक्रमे बा जोङो माखासे रायलायलायनाय सावरायलायनायनि गेजेरजों बिनि सायाव जों डिसिसनखौ लानाय जागोन बेखिनिखौ आं फोरमायथिबाय।